खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे बेलायावहाय आंनि भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि बिथां बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि देहायावहाय करुना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। जाहाथे बिथांनि देहाया आरो जा बेरामजों मोगा मोगि जादों बिथाङा थाबैनो हामो आरो सोरबा सुथुरा माबा मोनसे गाज्रि सोलो सानदोंब्ला जाहाथे गसाया बेखौ हमथायो। गोसो गोथारै जों बयबो आरज खालामलायनि बिथांनि जिथु देहाया थाबैनो हामो। लोगोसे बिथांनि बेराम जानायनि जाहोनानो जाहैबाय माखासे जोंनि बर' माहारियारिनि गेजेराव गावखौनो गिदिर सानग्रा, गावखौनो गोजौआव लाखिनो सानग्रा माखासे लांसुनिया लिडारफोरनि थाखाय दिनै बिथां रन्जन सारनि देहायावहाय जोबथेसालियाव सुक्ति बा एकर्डनि उनावबो थाफिननायनि उनाव बिथांनि देहायाव दिनै कभिड-19 बा करुना भाइरास पजिटिभ मोननाय जादों आरो बिथांनि देहायाव माखासे बेबायदिनो करुना भाइरासजों बिथाङा मोगा मोगि जानो गोनां जादों। नोंथांमोना आंनि जायफोर इउटुब चेनेलनि बाय बाहागि नोंथांमोनाबो गोसो गोथारै गसाइनि खाथियाव गोसो गोरबोजों आरज खालामो। मानोना जोंनि बर' माहारियारिनि गेजेराव गोबां लांसुनिया लिडारफोर दङ। जोंनि गेजेराव जाय रन्जन दैमारि, डियार नाब्ला सार बेबायदि लिडार जोंनि गेजेराव गोबां मोननो खम, मोननो गोबां थान। गोबां लिडारनि उनावसो बेफोरबायदि साफा जोंनि गेजेराव लिडारा उजियो बा सोमजियो। दिनै बर' माहारियारिनि गेजेराव बिथाङाबो सासे बिर जोहोलाव। माखासे लांसुनिया लिडारफोर बायदि नङा बिथाङा। दिनै सुथुरफोरा गोबां जोंनि बर' माहारियारिनि गेजेराव गोबां लिडारफोरखौ फोजोबस्रांबोबाय। बेजों नङा बेजों, मोनसेजों नङा मोनसेजों सोलो बाहायनानै जाहाथे गसाया बिथांनि सायाव नोजोर लाखियो, बिथाङा थाबैनो मोजां जायो। गोसो गोथारै बयबो नोंथांमोना आरज खालामदो आरो हाजासे आंनि भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै होदो। आरो जोंनि गेजेरावहाय बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायावबो बेफोरबायदिनो माखासे जानाङै जाथाया जालांबाय। जाय बर' हारिनि थैसोम थांसोम गोसो गोथारै बावसोमग्रा बेफोरबायदि लिडारखौ गोबां जोंनि सुथुरफ्रा खोमाना होबोगासिनो। बिनिखायनो जोङो बर' माहारियारिफ्रा खौसे जानांसिगोन। जोङो दिनै एनडिबिआर थुंगेबाय होननानै जोङो बिथांनि उनाव जों खाराब्ला जाया। बिथांखौ जोङो बर' हारियानो नायनांगोन। बिथाङा मानोना बर' हारिनिनो बावसोमनानै, बर' हारिनिनो नांसोमनानै दिनै बे थासारियाव मोगा मोगि जानो गोनां जाबाय। आं बेखौनो बुङो जे रायजो राजा नोंथांमोन बयबो गोसो गोथारै जेन बिथांनि देहाया थाबैनो मोजां जायो गोसो गोथारै आरज खालामदो। जाहाथे इसोराबो बिथांनि सायाव नोजोर लायो जे सुथुरनि सोलो माखासे साननायफ्रा जाहाथे जाफुङा आरो जाफुंसारनो हाया। आरो बे बेरामनिफ्राय जोंनि डियार नाब्ला बा रन्जन दैमारि बिर जोहोलाव, जाय जोंनि बर' माहारियारिनि गेजेराव सासेल' नायल' जाल' होननानैबो जों बुंनो हायो, बिथांनि थाखाय नोंथांमोना आरज खालामदो गोसो गोथारै। आं बेखौनो मिजिंथिबाय आरो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होदो। गोजोन्थों। थेंक इउ।